खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिलिकां ब्रह्म एमपि हिसाबै डेभेलपमेन्टनि खामानि होननानै बुङोब्ला मोनसे मिडिया बायदि मानोना मिरु सरकारनिफ्राय जों जौगानायनि मा हाबाफारिफोर लाबोनो हायो बेखौ नाजानाय गुबैयै क'क्राझार लकसभा बियाबाव सोलोंथाइनि जेंना माखासे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय दै खुरखानायखौ होबथानाय बायदि जेंनानि थाखाय जों खामानिखौ मावगासिनो दं होननानै क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। एमपि हिसाबै डेभेलपमेन्टनि खामानि होननानै बुङोबा जों मोनसे मिडिया बादि मानोना जिथु जोंहा बेयाव मोननै सरकार दं जोंहा बिटिआर ओनसोलाव बिटिआरनि लकेल सेल्फ गभर्नमेन्ट थाबाय फारसेजों आसाम सरकार थाबाय दा बेयाव जों सेन्ट्रेलनिफ्राय मिरु सरकारनिफ्राय जों माखासे स्किमफोर माखासे जौगानाय हाबाफारिफोर लाबोनो हायो बेखिनिखौसो नाजानाय जागोन। गुबैयै क'क्राझार लकसभा समष्टि होननानै बुङोब्ला जोंहा सोलोंथाइनि जेंना स्कुल प्रभिन्सियेलाइज बेथ' थाखाबायानोसै खिन्थु बे प्रभिन्सियेलाइजेसना खिन्थु स्टेट एक्टनि सिङाव बे स्टेटआसो मावनो हायो सेन्ट्रेलनि बेयाव आखाइ गैया। गुबुन फारसे जोंहा दै खुरखानाय गोबां दैमा दैसा भुटाननिफ्राय फैयो बे दै खुरखानायखौ जोंहा बोरैहाय होबथानो हायो जोंहा बिटिआर सुक्तियाव मोनसे दफा दङ बे वाटार बडिसफोरखौ बोरैहाय जों प्रटेक्ट खालामनो हायो बिनि थाखायबो दङ बेखौ जोङो नाजाबाय थादों आं बेक्तिगत भाबै नाजादों दाखालि पार्लामेन्ट सेसनाव बिनि बागै गोबां माखासे कुइसनफोर होनाय जाबाय बेखौ जोंहा खालामनांगौ। आरो बिथाङा फोरमायबावदों दि रुपसि एयारपर्ट बन्द जानायनि थाखाय सोंलु खालामनाय जादोंमोन आरो सानथामसो सिगां मिनिस्ट्रिनिफ्राय मिनिस्टारा मोनसे लेटार हरबाय जे फैगौ नभेम्बर दाननिफ्राय रुपसि एयारपर्टखौ बेखेवफिनसिगोन आरो बेयो जोंनि थाखाय मोनसे जाफुंसारनाय। रुपसिनि एयारपर्ट बेखौ बन्द जानानै दंमोन बेखौ फ्लाइट खारहोफिननांगौ दा सिगाङाव फ्लाइ बिग होननाय कम्पानिया लादोंमोन बिथांमोना थांनाय 23 नभेम्बर दाननिफ्राय बन्द खालामदोंमोन दा आंनो मोनसे रिटेन एन्सार हरबाय मिनिस्ट्रिनिफ्राय मिनिस्टारा स्टेट मिनिस्टारा नै सानथाम सिगां दा बेयाव बुंहरदों जे एलायन्स एयारखौ सुक्ति खालामबाय बिथांमोनहा फैगौ नभेम्बर दाननिफ्राय बिथांमोना खारहोफिनसै दा बे जोंनि थाखाय मोनसे साक्सेस। लोगोसे राजा लामा नांगौनि थाखाय आरो चिराङाव सामथाइबारिनिफ्राय गेलेफुनि थांनाय मोनसे लामाया नेशनेल हाइवेआव जानांगौनि थाखाय लाइजाम लिरना होदों। आरोबाव साहा ओनसोलाव मबाइल टावार गायसननांगौनि थाखायबो खामानि मावगासिनो दं। बेफोरबायदि माखासे जेंनाफ्रा माबोरै गोख्रै मावफुंजागोन बेनि थाखाय जों नाजागासिनो होनना जयन्त बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। बेनि अनगायैबो क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि जयन्त बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। एमपि हिसाबै डेभेलपमेन्टनि खामानि होननानै बुङोबा जों मोनसे मिडिया बादि मानोना जिथु जोंहा बेयाव मोननै सरकार दं जोंहा बिटिआर ओनसोलाव बिटिआरनि लकेल सेल्फ गभर्नमेन्ट थाबाय फारसेजों आसाम सरकार थाबाय दा बेयाव जों सेन्ट्रेलनिफ्राय मिरु सरकारनिफ्राय जों माखासे स्किमफोर माखासे जौगानाय हाबाफारिफोर लाबोनो हायो बेखिनिखौसो नाजानाय जागोन। गुबैयै क'क्राझार लकसभा समष्टि होननानै बुङोब्ला जोंहा सोलोंथाइनि जेंना स्कुल प्रभिन्सियेलाइज बेथ' थाखाबायानोसै खिन्थु बे प्रभिन्सियेलाइजेसना खिन्थु स्टेट एक्टनि सिङाव बे स्टेटआसो मावनो हायो सेन्ट्रेलनि बेयाव आखाइ गैया। गुबुन फारसे जोंहा दै खुरखानाय गोबां दैमा दैसा भुटाननिफ्राय फैयो बे दै खुरखानायखौ जोंहा बोरैहाय होबथानो हायो जोंहा बिटिआर सुक्तियाव मोनसे दफा दङ बे वाटार बडिसफोरखौ बोरैहाय जों प्रटेक्ट खालामनो हायो बिनि थाखायबो दङ बेखौ जोङो नाजाबाय थादों आं बेक्तिगत भाबै नाजादों दाखालि पार्लामेन्ट सेसनाव बिनि बागै गोबां माखासे कुइसनफोर होनाय जाबाय बेखौ जोंहा खालामनांगौ। गुबुन मोनसेया जाहैबाय रुपसिनि एयारपर्ट बेखौ बन्द जानानै दंमोन बेखौ फ्लाइट खारहोफिननांगौ दा सिगाङाव फ्लाइ बिग होननाय कम्पानिया लादोंमोन बिथांमोना थांनाय 23 नभेम्बर दाननिफ्राय बन्द खालामदोंमोन दा आंनो मोनसे रिटेन एन्सार हरबाय मिनिस्ट्रिनिफ्राय मिनिस्टारा स्टेट मिनिस्टारा नै सानथाम सिगां दा बेयाव बुंहरदों जे एलायन्स एयारखौ सुक्ति खालामबाय बिथांमोनहा फैगौ नभेम्बर दाननिफ्राय बिथांमोना खारहोफिनसै दा बे जोंनि थाखाय मोनसे साक्सेस। गुबुन मोनसेया जाहैबाय राजा लामाफ्राव जोंहा माखासे फ्लाइअभार बा आरअबिफोर नांगौ बिनि थाखाय आङो नितिन गाडकारि बिथांनो लिरदोंमोन आरो चिराङाव सामथाइबारिनिफ्राय गेलेफुसिम थांनाय मोनसे रड बेयो नेशनेल हाइवेआव मोनसे
कनस्ट्राक्सन जानांगौ बे खामानिया आवगाया जादोंमोन बेखौ दिनैहाय बिथांनो लिरनानै होनायनि लोगो लोगोनो बिथाङा दा लिरनानै हरफिनबाय जे बे खामानिखौ थाबैनो मावनाय जागोन होननानै जों सा ओनसोलाव नुदों जे कमिउनिकेसना बिराद गेप जोंहा मबाइल टावारा दङब्लाबो फरायसाफ्रा दिनैहाय अनलाइननि जुग अनलाइन जों बिथांमोनहा खालामनो हाया ओरैबायदि स्ल' नेटआ बेनि थाखाय आङो लिरदों दाखालि इनफरमेसन एन्ड ब्रडकास्टिंनि मिनिस्टार फैदोंमोन दा बेखौबो बिथांखौबो बुंबाय आरो बेबायदियैनो दिनै बे मबाइल टावारफोर गायसननांगौ होननानै आं लिरनानै होदों निश्चय बे खामानिखौ जों मावनांगौ दङ दैनि जेंनाया दाबो दङ बे माखासे जेंनाफ्रा बोरैहाय थाब मावफुंजायो बेनि थाखाय आं नाजानाय जादों आरो बेखौ जोङो आसा खालामो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौ निश्चय सुफुंनानै होगोन